दा जोंनाथ' बे जाहैबाय बयबो मिथिखागौ होनदों SPM IAS एकाडेमि दं गुवाहाटीयावहाय दा जों बिनिनो मोनसे ब्रान्च लाबोदों आरोखि मेजेस्टिक एकाडेमि होनो ओमफ्राय जों दा बै कर्सेस अफार खालामगोना जाहैबाय जोंना रेलवे थागोन बेंकिं SSC थागोन ओमफ्राय बिदिनो एडिआरइ ओमफ्राय आसाम गभर्नमेन्टनि थाजोबगोन ओमफ्राय बिदिनो LIC थेलाइसि गासिबोनिबो जोंनाव थाजोबगोन आरोखि कर्सआ ओमफ्राय फेकाल्टिनि मेलायानो जाहैबाय फेकाल्टिखौहाय डाउट खालामो थ' जोंना बे जाय मेजेस्टिक एकाडेमिनि फेकाल्टि बिसोरनो बयबो फैजोबखागोन थारमाने बयनो फोरोंजोबखागोन आरोखि ना बेनि एडमिसननि प्रसेसा मारै जागोन एडमिसन प्रसेसा जों डाइरेक्ट वाक इन माबा खालामनो हागोन जोंना अफिसा जागोन माबा अन्जना कमप्लेक्स होनो R&B रोड वार्ड नम्बर 7 3rd फ्ल'रावहाय बेवहाय मेजेस्टिक एकाडेमि होनबानो बिसोर खोन्थाहरगोन 3rd फ्ल'रावहाय सिट लिमिटेड सीटा जोंहा दा जोङो बेच हिसाब लागोन दा फार्स्ट बेचआव जोंहा 30 स्टुडेन्टस आरोखि ना बिदिनो जों बेच बाय बेच जुलाइआव आलदा बेच लागोन बिदिनो बेच खालामबाय थागोन आरोखि जों सप्तायाव सानबेसे थागोन बेयो जोंना सप्तायाव 5 days क्लास थागोन ओमफ्राय जोंना एभरि सेटारडे जोंना मक टेस्ट जागोन एभरि सेटारडे जोंना मक टेस्ट जागोन ओमफ्राय जोंना 2 hours एभरिडे क्लास जागोन Monday to Friday ओमफ्राय डाउट क्लियारिं सेसनबो थागोन एभरि डे बेनो जितु बे एकाडेमिखौ नोंथांमोना लाबोदों नोंथांमोनाव मा साननानै बे एकाडेमिखौ बिसिम लाबोनाय जाखो बे एकाडेमिखौ होननो थाङोबा मानेकि दा जोंना बे BTC एरियानि मेरला स्टुडेन्टसफ्रानो जाय हायो बिसोर गुवाहाटियाव थांनानै खालामहैयो आरो मेरलायानो खस्थ' जायो बिसोर गामिनिफ्राय गुवाहाटि थांनो एसे खस्थ' जायो मायो थ' बेखौ साननानै जोङो बेवहायनो बेटार इडुकेसननि थाखाय थारमाने बिसिनि इडुकेसनखौ जों बेवहायनो लाबोनानै जा फेसिलिटि दं बेखौ जों बेवहायनो होजोबनो सानदों आरोखि मालाबा समाव बिथांमोना गोनो गोथो जायो जायगाखौ नागिरनो थाखाय बिथांमोननि थाखाय नोंथाङा फन नाम्बार बिदि फोरमायगोन नामा औ जोंना अफिस फन नाम्बार दंखायो 8724950633 बेवहाय डाइरेक्ट वाट्सएपबो दंखायो कलबो बेवहायनो थाजोबगोन आरो जोंना फेसबुकआव पेज दं बेवहाय मेसेज हरनो हागोन नङाबा इन्सटाग्रामाव पेज दं बेवहाय मेसेज हरनो हागोन